खुलुमबाय बयनिसिमबो आं नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां फोसावनो लादों। फैगौ मार्च दाननि 10 खालार खालि बिरफुं महिलारिनि लिरनाय, डाइरेक्शन होनाय, प्रडिउस खालामनाय BM.Film Productionनि बेनाराव दिहुनजानाय थैब्लाबो जेना बर' सावथुनखौ न्यूब एप्सआव हगारनाय जासिगोन। बेखायनो जाय बिथांमोना बर' सावथुन नायनानै मोजां मोनो बिथांमोना गुगल प्ले स्ट'रनिफ्राय न्यूब एपखौ डाउनल'ड खालामनानै बे बर' सावथुनखौ नायगोन होननानै आं आसा खालामबाय। गोजोन्थों। बमा थरसे लस जालायबाय। सालाबाबो सबबो गासै सोबाना पापर बायदि दाब्ले खालामगोन आं। बुथारनाङा बे सिखाखौ मैगं थाइगं हाग्रा मिरामिस सिखा नंदों नामा नोङो? माबादि खाफाल लानानै बुजिखोलै आं आफा। ओइ मा एसे गोरा गोरा फैदोंब्रा एसे खोन्थाहरलाय। एगजामाव गोरा गोरा फैयाबा मा ओंख्रि जाखो माखो सोंनाय फैयो नामा? सिरि सिरि लिर। फै जालालै नोंजों। येस! आंबो सोरनिबा फिसाय जानो मोनसिगोन। थोद जाम्बि जानला मोनला होनथारो गावहा। दाबायदियाव आमेरिकानि प्रेसिडेन्ट फैनानै नों बेखौ गारदो आंनि फिसाजोखौ लादो होनबाबो लाया आं। है! बे हाखौ मानो एरखुलाबायखो? आदा नों बे सिलाय गुलि गावगारनायखौसो आस्थाम दाहैनानै गाननो एरफुदों जों। पुलिसफोरजों जानो लोंनो सुख मोना होननाया नोंमारगौसो नामालै? साला आंखौ फुथानो कन्ट्राक्ट लाग्रा बे स्किम मोनदों आंखौ। नोंना बाराद्राय जाबाय दे। मा बाराद्राय बेहा आथिं आखाइ गैया नामा हारसिं मावनानै लानो? चाइनानिफ्राय बम लाबोनानै नोंसिनि न'आव बेफ्रुहोगोन आं। नोंसोरबो थैगोन आंबो थैगोन। चाइनानिफ्राय लाबोयोना जापाननिफ्राय लाबोयो? ओंखारलां जायगा गैया नोंस्रा बे न'आव। मास दिनि पास जाबा चाइनायावसो फरायनो सानदोंमोन आङो। सिमांफ्रानो मोनसेबो जाफुंला। बहाबा फायखाना सुग्राफोर साख्रि मावो नामा? फायखाना सुग्रा नङा, पुलिस अफिसारसो। आं जाबा जानानै लाइ बिसिग्रा नङा। नांगौबा आंखौनो बुनानै खिबु गोजा खालामजोब। मा खिबुल'? मोदोमखौनो गोजा खालामजोबगोन आं। मोगथां आं नोंखौ फोथायो। नायबाय था थैब्लाबो जेना नैबे मोगथाङाबो लांफैथारगोन आं नोंसाजोखौ। खावनानैबाबो लांफैगोन आं। थैब्लाबो जेना। मोजां मोनबाय